साबस्क्राइबारफोरा मोसानो नागिरदों 1 2 3 बैसोआ रावखौबो नेबाय थाया सना बोथोरा सामफ्रामबो समान थाया तो गाइस जोङो नै दा करामरनिफ्राय थांसै आंनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ बराय हरनाय जाबाय स' नोंथांमोना जुदि डिबि ब्लग्सखौ नायनानै मोजां मोनोबा नायलांबाय थादो करामरनिफ्राय गोदान एपिसड स्टार्ट खालामनोसै मट' ब्लगिंआव नोंथांमोना नायलांदो गाइस जोङो दा करामरनिफ्राय मोनसे लकेसनसिम थांबाय दोङो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांबाय थादो जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा बहुत गाहाम नांबाय बिथांमोनजों दिनै टाइम स्पेन्ड खालामनानै बिथांमोना जेरैबायदि अननाय होदो आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच बिथांमोननिसिम अदालगुरि डिस्ट्रिक्टआव फैनायाव जोंखौ ओरैबायदि रेसपन्ड आरो अननाय सिबिनाय होदों स' दा बिथांमोना जोंखौ मोनसे लकेसनाव लांबाय दोङो दा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बहुत मोजां प्लेस आरोना नैबे करामरा मोनसे माने नेचारेल प्लेस साहा बागाननि गेजेराव बेफोरबायदि हाजो सेराव आं दा ब्र' सासेनि आरेस्ट सलायगासिनो आरो आंना ग'प्र'आबो चार्ज बारा गैला मानो होनबा फाइनायावनो इमान फुंनिफ्राय लाबोगासिनो जोब्बायानो दा जेसां हायो आङो खालामलांबाय थानोसै ओमफ्राय लकेसनसिम मोनहैबा देखायनोसै आं नोंथांमोननो बहुत स्मुथ आरोना आरेस्ट बाइकआ आरो पिकआपआबो मोजाङानो बुंनो थाङोबा आंनि फेभरेट आरोना आरेस्टआ आं जोबोर गाहाम मोनो आरेस्ट बाइकखौ लुक्सआवबो आरो सालायनायाबो कम्फर्ट दाबो मोनाखै जोङो थांगासिनो करामरनिफ्राय एसे गोजान जायो आरोना दा जि डेस्टिनेसनाव थांगासिनो शल्डारफोरा मार साबाय आंना माने फाफ्लिफोरा ओमफ्राय बेग बाना लादोना बाइक सालायबाबो आरो खस्थ' मोनो बाराद्राय सालायबाय दिनै एसे लं जार्नियानो जाबाय जोंना बहुत मेंबाय दे बहुत मेंबाय गारिखौनो सालायनो हाया हाया मोनबाय खिन्थु नै आरएसखौ सालायना बहुत कम्फर्ट मोनदों आरोना अफ रडिंआवबाबो मोजाङानो गारिया आंनि भिउआ एसे बाज्राङो खिन्थु बेखौ नायखांनायनि उनाव थांगोन भैरबकुन्द वेलकाम टु दैजेरि वाटारफल वाव फार्स्ट टाइम फैबाय आंबो एसे हाबनाय लोगो लोगो गुसु गुसु मोनखांदों माने एसे लामानिफ्राय हाबबोनांगौ आरोना साइन बर्ड होनाय दंखायो लामायाव नोंथांमोना फैबा नुखागोन बेसेबां सालायबावनो जादों आं गारिखौ आखाइ साखाइ साजुबाय इथिं आरो बेग बाना लानाया शल्डारा बहुत गोजान फैनाय रखम जाबायना दिनै सानसेया बाइक सालायगासिनो स' थेवबो मा आरो नोंथांमोननो देखायलांथारनोसै जि खनसे फायदोथाय फायदो अदालगुरियाव जि मा दोङो बेखौ नायलांथारनोसै आरो माब्ला फैनाय जाबावो बेखौथ' जेबो गेरेन्टि होनो हाया बेखायनो जि खेबसे फैखादो बेयावनो खाथि खालानि जायगाफोरखौ नायना थांसै अदालगुरि डिस्ट्रिक्टनिखौ वा दैया नै गासैबो ब्रह्मआ जोंदो फैजोबदो जोबोर गाहाम मोनदों जोङो बेयाव एन्ट्रि फिस सासेयाव 10 रुपिस करि लायो बेनि उनाव पार्किं लाया दे बाइकनि आरो इयाव जानाय मुवा बेसाद सब मोनजोबो काउन्टारा इमान सुब्र दुगैगोना दुगैया नोङो दुगैगोन हा गामसा लाबखादों गामसा बेयावसो दङ दुगैनो लुगैदोंमोन खिन्थु भैरबकुन्दआव दुगैलांगोन दे भैरबकुन्दआव दुगैसिगोन इयाव दा बेनि उनाव दैजिरिनिफ्राय जोङो भैरबकुन्दआव थांगोन नोंथांमोनाबो बेनि भिडिअखौ नुगोन बुहुत साफा जायगा आरोना बुहुत क्लिन जेबो प्लास्टिक सास्टिक गारनाय गैया इफोरथिं जोबोर मोजां नांदों फैनानै दैनि साउन्डआ ओरैबायदि गोसा गोसा ओंखारबोदो
खाथियाव लागै थांना नायनि इनि उनाव फिलखौ लानि ब्रङाथ' फैबाय न' हा फैबाय ना नोंसोर खैबारसो जाखो आं खननै जाबाय नै जों खननै जाबाय फैनाया ओमफ्राय नोंसोर दा फार्स्ट टाइम आं फार्स्ट टाइम फार्स्ट टाइम दे नै दैजिरि वाटारफलनि साउन्डआ ओरैबादि स्पिड नै वाव बुंनाङा आरो स्पिडआव बोयोना दैया बुहुद रिक्स आरोना इयाव दुगैनाया मानो होनबा दैया ओरैबादि दाहार बायसेन्सआव नायनो फैनायाबो स्ट्रिक्टलि थायाबा गोलैलांफ्लांबा जिउआ खहाबो जानो हानाय नोंथांमोना ओंखायनो नैबे बाउन्डारिनि पार जानाङा आरोना रेड जन होना दोनदो नै बेफोर खुन्थाखौ रेड होना दोनदो बेफोर खुन्थाखौ रेड होना दोनदो रेड जन इनि बाहेराव थांनो नाजानाङा आरोना दैया दाहारना ओंखायनो इ बेराखौ होना दोननाय जादों जोङो नै दा वाटारफलनिफ्राय एसे आवगायाव बेनि सेरावनो मोनसे इक' जायो आरोना होख्रावबा बेखौ नायनो थाङो ग'प्र'आबो चार्ज गैला गाइस मा होनबावनो आरो मोनसेल' बेटारि लाबायना ओमफ्राय बेनि उनाव आङो मबाइलजोंनो देखायनो नाजानोसै भैरबकुन्द थांगासिनो जोङो नै आं अदालगुरिनि ब्र सासे लोगो मोनदों बिथाङाबो ब्लगिं बानायबाय हायो नोंथांमोनाथ' मोनथियो जानो हानाय सोरबा सोरबि दिप ब्लग आंबो ब्र'नि माबाखौ नायबाय थायो आरोना भिडिअफोरखौ बाट कमेन्ट हरो अबेबा कमेन्ट हरा खिन्थु नायबाय थायो आरोना नायबाय थायो गाहाम नांबाय बिदिनो ब्रादार फेमिलिया बिदिनो जानांगो बिदिनो लोगो मोनलायबा रायलायनांगो गाहाम नांबाय बिथांखौबो फार्स्ट टाइम लोगो मोनना आंबो फार्स्ट टाइम भिडिअफोरावलाय नुलायबाय थायो बाट रियेलिटियाव फार्स्ट टाइम आरोना मोजां नांदों जोंबो मालाबाफोर थांगोन बेरायनो नोंसिनि जायगाथिं आरोना थ' गाइस नै जोङो इक' जानाय मोनसे प्लेसाव सफायबाय दैजिरिनि खाथियावनो दङ आरोना वादियेन वाव इक' जायो जोङो दा बे लकेसननिफ्राय थांसै भैरबकुन्दआव जोङो दा नै दैजिरिनिफ्राय ओंखारलांगासिनो दैजिरिनि लामाया एसे गाज्रि जाना दङ अखा हानानै दा थांगोन भैरबकुन्द नोंथांमोननो देखायलांनो नाजानोसै भैरबकुन्दनि ब्लगखौ नै बेनो गेटआ जोङो दा भैरबकुन्द मोनबायानो भैरबकुन्द हाबनायाव एन्ट्रि लानांगो एन्ट्रि लानो नागिरदों जों दा जोङो दा नै एन्ट्रि खालामखांबाय गंसे बाइकआव 30 कुरि लादोंहाय थां खासे थांबाय दं दा भैरबकुन्द गेटआव हाबबायानो जोङो मार टुरिस्टफोर फैयो आरोना जायगा नायनो थाखाय बेयाव पिकनिक जानाय टाइमावथ' गोबां मानसि फैखायो दाबो बहुद मानसिफोर दंफायो पिकनिक जाफैनाय दुगैनो फैयो सोरबा सोरबि आरो बिथां ब्रमोना नेनानै दंबायदोंमोननो गासैखौबो लोगो मोनना बुहुत मोजां नांबाय उदालगुरियाव फैनो थाखाय ब्रखौ थेंक इउ वेलकाम बुहुत अननाय होगासिनो बिथांमोना ओरैबायदि गोजासो यो गोजा खनसे मोसानांगोन दा खिन्थु साबस्क्राइबारफोरा मोसानो नागिरदों बैसोआ रावखौबो नेबाय थाया सना बोथोरा सामफ्रामबो समान थाया बुहुत मानसि दोङो गाइस बुहुत मानसि ओंखायनो भिडिअखौबो मोजां खालामनो हादिया नै खनसे आङो देखायना होनि भैरबकुन्दनि भिउखौ ओरैबादि मानसि ना आरो फेन्सफोराबो
ओरैबादि नेबाय दोङो जोंखो बुहुत गोजोननाय मोनबाय बिथांमोननिसिमबो उनथिं थानायानो भैरबकुन्द हाजो आङो दा ब्लगखौ बेखिनियावनो एन्ड खालामनोसै दै भैरबकुन्दनिफ्राय जों थांसै माने बुहुत टाइम स्पेन्ड खालामबाय गोबां साबस्क्राइबारफोरदो बुहुत टाइम स्पेन्ड खालामबाय जोङो ओंखायनो भिडिअखौबो मोजां लानो हादिया स' नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन गाइस टिल देन बाय बाय टाटा